Hi everyone, नोंथांमोनाथ' मैया ADRE नि एग्जामखौ मोजां होना फैखादों ना? साख्रिया फिक्स खार ना नोंथांमोनना? पार्टि नांगोन हले। जोंबो थांदोंमोन होनो आंना एग्जाम सेन्टारा कुमरिकाटा HS स्कुलाव गोलैदोंमोन। ओमफ्राय थांदोंमोन थांनानै एग्जामखौ होना फैबाय बिराद कमन मिस्टेक जादों। ओमफ्राय आनएक्सपेक्ट खालामनाय कुवेशन बिराद फैदो। कमन फैथाराखै एकदम फरायनायफोरा। आंना मैयानि एग्जामा फस्ला जाना हाथाय बायनाय बायदिसो जादों एकदम कमन मिस्टेक जादों ओमफ्राय कमन गोलैथाराखै मा फैदो एकदम कुइज बायदिसो मोनदों आङो कुवेशन पेपारखौनो अलकानन्द एसामिस संनि लिरिक्स राइटारा सोरमोन बे कुवेशना एकदम धोखा होबाय दे बयखौबो बेथ' एक्सपेक्ट खालामथावना कुवेशनानो नङा ओमफ्राय भुपेन हाजरिका ओमफ्राय बिष्णु राभा बेफोरनि संनि बागै फैबाथायथ' बयबो नायना फैखादो नालाय ओमफ्राय हाखागौमोन दा गोदान सं मोनसे एसामिस सं बेनि लिरिक्स राइटारा सोर मोनसिनो आरोना बेयावनो थांबाय माइनास पइन्ट नेगेटिभ मार्क दं नालाय रावबो हायाखै बे संनि माबाखौ लिरिक्स राइटारखौ मैया ADRE नि एग्जामाव आङो आसाम हिस्ट्रि ओमफ्राय इन्डियान हिस्ट्रि गासैबो सिलेबासखौनो आं कमप्लिट खालामना थांजोबदोंमोन नाथाय मोननैल' कुवेशन फैदो आसाम हिस्ट्रि ओमफ्राय इन्डियान हिस्ट्रिनिफ्राय मोननैल' कुवेशन मोनदो एकदम गाज्रि जाबायलै एग्जामा मा खालामबावनो लाइफ बरबाद केपिटेल कारेन्सि अलिम्पिक फिफा IPL चन्द्रयान 3 केबिनेट मिनिस्टार मोनसेबो फैयाखै बेफोरनिफ्राय बिसोर टपिकखौ आङो पुरा कमप्लिट खालामना थांजोबदोंमोन कारेन्ट एफेयार्स बिसोरखौ एकदम कमप्लिट खालामना थांजोबदोंमोन मोनसेबो कुवेशन फैयाखै मा कुइज बायदि कुवेशन होदो केपिटेल कारेन्सि नेशनेल पार्क अलिम्पिक फिफा चन्द्रयान 3 केबिनेट मिनिस्टार ओमफ्राय कारेन्ट एफेयार्स बेफोरनि मोनसेबो कुवेशन गैया मा कुवेशन दानदोंथाय एकदम आनएक्सपेक्ट खालामनाय कुवेशन कमन कुवेशन एकदम गोलैयाखै कमन मिस्टेक बिराद टेम्पल लेक फुल फ्रम G20 ओमफ्राय बुक एन्ड अथर्स बेफोरनि कुवेशन मोनसेबो गैया फैबाय मा अलकानन्दनि लिरिक्स राइटारा सोर दै मैया जाना थांनाय ADRE एग्जामनि कुवेशन पेपारा जेबो स्टेन्डार्ड गैया फैगोन होनदोंमोन APSC लेभेलनि कुवेशन ओमफ्राय फैबाय LP लेभेलनि कुवेशन बेनिखायनो गोनो गोथो जाजोबदों मानसिफोरा बेनिखायनो बांसिन कुवेशनखौनो लिरनो हायाखै जोंना हिमन्त बिश्व शर्मा मामाया बुंदोंमोन APSC लेभेलाव जागोन बिसोर कन्डाक्ट खालामगोन एग्जामखौ फैबाय मा LP लेभेलनि कुवेशन नायना थांदोंमोन मानसिफोरा बिराद गोरा कुवेशननि एन्सारफोरखौ ओमफ्राय गोरलैफोरखौ गालांजोबनानै दा गोरलैफोरा फैनानै गोनो गोथो जाजोब मैया जाना थांनाय जोंना ADRE एग्जामनि जोंनि बर'नि माने ST फोरनि काटअफआ प्राय 100 मोनहैगोन ओमफ्राय आंनाथ' बे काटअफनि एकदम बिराद गोजानाव दङ नाम्बारा आंनो ग्रेस मार्क होबाबो आं एग्जामखौ एकदम क्लियार खालामनो हाखानाय नङा आंनो ग्रेस मार्क होबाबो एग्जामा क्लियार जानाय नङा आंना एकदम काटअफनि बिराद सिङाव दङ 100 थांगोनबा आंना 30 फोरल'सो मोनगोन आं मैयानि एग्जामाव ओरैबायदि गाज्रि जादों ना मैयानि ADRE एग्जामनि कुवेशन पेपारा इजि टु मडरेटमोन ओमफ्राय प्रेडिक्ट खालामनो हायि कुवेशन फैनायनि थाखाय एकदम गाज्रि जाबाय एग्जामा जोंना ADRE नि सिलेबासाव रोखायैनो लिरनाय दंखायोमोन 36 35 ता माने ससियेल स्टाडिसनिफ्राय कुवेशन फैगोन होननानै फैबाय 6 ता मात्र आनएक्सपेक्टेड कुवेशन कमन मिस्टेक बिराद दुखु नांबायलै मैयानि एग्जामखौ एकदम बिराद खस्थ' खालामना फरायदोंमोन खामानि होआसै एकदम कुवेशनफोरानो मोनसेबो मिलायासै रिजनिं आरो मेथ्सआल'सो गासैबो कमन गोलैजोबदों नाथाय GK GS कारेन्ट एफेयार्स बेफोर एकदम मोनसेबो कमन गोलैयाखै जोंनि इन्डियान प्लेयारफोरनि बागै कुवेशन नायना थांबाय फैबाय आउट अफ कान्ट्रिनि कुवेशन आउट अफ कान्ट्रिनि माने प्लेयारफोरनि कुवेशन एकदम सिनाय मोनि मानसिफोरनि कुवेशन फैदोंना एकदम सिनाय मोनि प्लेयारफोरनि कुवेशन मैयानि कुवेशन पेपारा नोंथांमोनखौबो एकदम सरप्राइज खालामदों ना जोंखौबो सरप्राइज बिराद खालामदों एकदम बिराद फरायना थांदोंमोन मैया जाना थांनाय एग्जामाथ' काटअफआथ' हाई थांखागोन 11 लाखनि बारासो केन्डिडेट ओमफ्राय पस्ट दङ 3000 ल' फैबाय थानाय 4 ग्रेड एग्जामनि थाखाय एकदम ताग्रा प्रिपेरेसन खालामनांगोन एकदम बे 4 ग्रेडनि साख्रिखौ लाथारनांगोन जेरैखि जाया मानो एकदम ताग्रा कम्पिटिसन